Hello everyone. दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरलायबाय लोगोफोर। ओमफ्राय दा आं थांगासिनो रामफल बिलाव दाख्लैसो हाबा जाना थांनाय उदां ब्रादारनि आथिमंगल थांनानै दंहैयो। बिनिनो माल थिखोबोनांगौनो। दा गारि लानानै थांनो थिननायखाय नै फंबायनि गारिखौ लानानै थांगासिनो दं। बलेर' पिकआप मा माल मोनबोयो मा माल दङ बेखौ दा नायनोसैलाय। ओमफ्राय दासो नै थांगासिनो। दा देखायनोसै लोगोफोर, नायलांबाय थाबानो जालायबाय। लोगोसे लाइक साबस्क्राइब खालामनो दाबाव। नायनायजों लोगोसे अब्ला नायलांदो। बिराद संख्ल'यो नै गारियाबो। लामा माल थिखोबा संख्ल'आना। दे थांबाय थानोसै। दा देखायनोसै आं। सेरफांगुरि बाजार मोनबाय जोंहा। सेरफांगुरि फ्लाइअभार बेनो मोनसै नङा फिल्ड खाथियावनोखा। सफैबाय हिनजाव गोदाननि न'आव नै गेटआ। ओमफ्राय हिनजाव गोदाना दिनै बिदाय जासिगोन नालाय एसे गाबलांलाबायनो हागौ। बावनो दोनदो डाइरेक्ट सिदा एसे दावखोबाव दे। ओरै थिखोनांगोन ना नै हा ओरै एसे ओंखारसै जोंबो। सम्पथिफ्रा लड होबाय फुरा। सम्पथिफ्रा बेफोरनो मोनलांगोना। फुरा मोनबाय बुस्थुफोर। खाना हो। लाना थांसिगोन। औ बिदाय होग्रोथोंसै बिसोर ओमफ्राय सिमसै। थांनो बिदाय लाबाय। थांसिगोन न' फारसे। आंखौ लाफैदोब्रा। सेंग्राफोरखौ थाब थाब हिनजाव मोनथों होनना बोर हरलै। 하부 호가 그대로 혼나 있는 부탁을 합니다. बेनोसो सेंग्राफोर नुना फसायजागोन। Apa dah buka apa aku gila kau?
डाइरेक्ट लांखादो ओइ नांगोन आनलड माल आनलड खालामदों बिखुन नोंखौ नुखाया बिहाव बिखुनजोनिफ्राय मोनबोनाय फालें सफा ड्रेसिं आयना आयना जोबथार बहा नायनो गोसो सम्पथिफ्रा माल बोख्लायखांजोबनानै न' फारसे थांनो ओंखारबोफिनबाय जोंहा आरे मालखौ बोख्लायजोबखांबाय मा मा मोनबोदों बेखौ नुखाबाय देखायखाबायबो आङो ओमफ्राय जोंबो न' थांसै न' फारसे गुड नाइटसै लोगोफोर मोनाबायबो गोथौबायबो सफैनायजों माजों बाय लोगोफोर गुड नाइट